जों बनो कैसा फेलिसिटेट है कबा वेलकाम खालायनानै बागै सिनि प्रयोजन जों वान सबै जों कताल गवर्नर बाय सिनि आईपीएफटी ने प्राय 7 लीडर्स सिनि डेलीगेट्स ऑनरेबल सिनि प्रेसिडेंट दा प्रेम कुमारी आंनि लीडरशिप दै जनरल सेक्रेटारी सिनि सर सपन देव वर्मा महाई प्ले जों प्राय 7 जना डेलीगेट सिनि गवर्नर बाय फाइ मालाय फैया दै बनो जों खम दिशा माइका याफारै वेलकाम खालायो सिनि पुलिलानि सिमी आईपीएफटी आचाइफ्रनि सिमी जों गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट नो दै गवर्नमेंट ऑफ इंडिया नो जों सिनि सारेन्सि दंफ्रनि सिमी जेटा जों मेमोरेंडम याफारै फैमाने आबनो जों तेविसे रिमाइंड खालायो सिनि पार्टीनि कोर डिमांड दै पार्टीनि नाहरमं अबरकनो जों सिनि गवर्नरनि थानिबो एक्सप्लेनेशन खालायगा दै प्रेजेंटेशन जों याफारका सिनि पार्टीनि जेटा कोर डिमांड पार्टीनि जेटा नाहरमं आबनो तैनो जों सिनि गवर्नरनि थानिबो मालाय माने बिसिंतै सिनि मेमोरेंडम न जों सबमिट खालायगा दै फ्री डिस्कशन बखायगा बलाय गवर्नर एक्साइटेड बलाय खना हैप्पी मूड न बो जों बाय कक सालायगा प्राय 40 मिनिट तै जों बोबाय फ्री डिस्कशन खालायनानै बा कक सालायनानै टाइम मोटामोटी सफिशिएंट नमानका दै गवर्नर बो बलायनो एक्साइटेड बलाय एनार्जेटिक बिनि मानसिकता जों नुखा दै बो बहायनो स्पेशली सिनि इन एडीसी एरिया वो रिमोट एरिया जे जागावो सेंट्रल गवर्नमेंट प्रोजेक्ट बा स्टेट गवर्नमेंट प्रोजेक्ट जेटा बरकनी जेटा मूलिक अधिकार एकबा बरकनी जेटा नांकुक माने जेटा आबरकनो बो इन एडीसी एरिया वो थांगै रिमोट एरिया वो थांगै बो फिजिकली बो विजिट खालायनाय हिनि बो कग्रिका एवं सिनि जेटा को डिमांड तमाने अबनबो बो हाई लेवल बो बिनि तमहिन रिकमेंड खालायै बो हाई लेवल रहनाय जेटा सिनि इशू न संख्रि सामाने जेटा सिनि इशू न जों सबमिट खालामनानै अबनो बो साकाबो रहनाय हिनि बो जों एश्योरेंस रेखा अबनि बागै बेलायखना हामबाय सिनि 7 जन डेलीगेट जों जतनो एक लगेनो हाबो एक लगेनो जों अंक लायका एकताल गवर्नर बनो बेलायखना हामबाय मारबो बो जोंनो अमहाय जरावो जोंनो सिनि पार्टीनि कक बा सिनि तमहिन बखानि कक जेटा सिनि फ्रॉम बिगिनिंग नि हयतो जों जेटा सानमानिनो जोंनो हायना हायते एसे रिमाइंड खालायनाय बागै सुजुग दिमानि बागै बेलायखना जों हामबाय मारबो खाख्लायो बसकांगा बिनि तमहिन मानसिकता अ बेलायखनो एक्साइटेड पॉजिटिवली बवान सबै सामन खालायनाय दैसिनि तमहिन जोंना जे रेस्पॉन्स माने अब फ्रुटफुल आगामी दिन अब जों बिनि लीडरशिप खाख्लायो सिनि दावफानि बागै दैसिनि त्रिपुरा हास्टेनि सिनि त्रिपुरा सरकनि बागै कोनो एकटाना जों अचिवमेंट मालानि बागै अबनो जों बिनि पुरा जों होप खालायो अबनि बागै जों बिनि बेलायखना खातंजा दैजो तननो बेलायखना हामबाय मारबो दिने जों बायबाग सामाहाय खालायो गवर्नरनि थाने मालाय माने जराव नरक मीडिया फाने रखनो बाहायनो बेलायखना हामबाय मारबो त्रिपुरा हास्टेनि जो तलुकु रखनो सिरनानि बागै तै फुनंनानि बागै चाइतबै नरक फाने रखनो बेलायखना हामबाय मारबो।